जय हिन्द। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों माखासे बर' हारिनि आइजोफोरा आरो सिख्लाफोरा दिनैसिमबो आलाय सिलाय जाबाय थानायखौ जोङो फेसबुक आरो इउट्युबनि गेजेरजों नुनो मोनगासिनो थायो। मैया दाखालिनि गेजेरावबो सासे उन्दै हिन्जावसाया आलाय सिलाय जानाय जोङो बेफोरबायदि नुनो मोनदों। जोङो बेफोरखौ नुनानै जोंबो दुखु मोनो। दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफोरा आरो सिख्लाफोरा मानो बुजिनो रोङाखै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। दा आङो गिबियावनो रायज्लायगोन जोंनि मेगन सिगाङावनो नुयो माखासे बर' सिख्लाफोरखौ टाउन सहराव थांनानै गुबुन हारिनि सेंग्राफोरा हेन्डसाम समायना गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लाइन मारिनाय थांखांनाय समफोरावबो जों बेफोरबायदिनो नुनो मोनबाय। गुबुन हारिनि सेंग्राफोरजों बेरायनो थांनानै हरनि समाव बबेयावबा गोलैलाबायनानै थैनाय। नाथाय जोंनि बर' समाजनि माखासे आइजोफोरा हिन्जावफोरा आरो सिख्लाफोरा फंसे बाथ्राखौ साननानै नाय, मालाबा गुबुन हारिनि सिख्लाफोरा आइजोफोरा बर' सेंग्राफोरा हेन्डसामथार समायना मोजांथार नुयो, बर' सेंग्राफोरजों बर' हौवाफोरजों लाइन मारिनानै आलाय सिलाय जानाय नुनो मोनदोंना? आरो गुबुन हारिनि सिख्लाफोरा मालाबा मिडिल क्लासनि न'खरनि सेंग्राफोर नुनायाव समायना बर' सेंग्राफोरा, नाथाय रां रुफा गैया, बेकार, मोजां धांखा कामाय गैया। मालाबा गुबुन हारिनि सिख्लाफोरा मोजां मोननानै बर' सेंग्राफोरजों जुलि जानाय हाबा जानाय नुनो मोनदोंना? गुबुन हारिनि सिख्लाफोरा बर' हौवाफोरजों माला हाबा जायो मिथिबायना? जाय बर' हौवाया धोनि, रां रुफा दङ, थाखा फैसा दङ, न' बिल्डिं दङ, बैफोरबायदिजों हाबा जानाय गोबां दङ जोंनि बर'फोरजोंबो। आरो जोंनि बर' सिख्लाफोरा जेब्ला काबिलेट जागोन, खामायनो हायो, बैफोरबायदिखौ लाना थांनायसो जों नुनो मोनो। नाथाय बेकार सेंग्राफोरजों जोंनि बर' सेंग्राफोरजों मालाबाबो जुलि जानाय सहसाव नागिरना मोननाय नङा। नाथाय जोंनि बर' आइजोफोरा गोबां नुबाय जोंनि मेगन सिगाङावनो। गुवाहाटियाव बेरायहोब्लानो जायो जोंनि बर' सिख्लाफोरनो, माखासे बर' सिख्लाफोरनो जाहोनो मोनबानो, लोंहोनो मोनबानो, हटेलाव थानो मोनब्लानो अब्लानो बेसोरजों बेरायो आरो बेसोरजों लाइन मारियो। नाथाय बर' हौवाजों गुबुन हारिनि सिख्लाफोरा सहसाव लाइनबो मारिया आरो हाबाबो जाया। आरो जोंनि बर' सिख्लाफोरा बिसोरखौनो फोथायो, ओरैबायदि फोथायो, ओरैबायदि मोजां मोनो, बेनिफ्राय गावबा गावनो गाब्र'यो। दिनै जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनो, फेसबुक बोदलाबानो बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों हाबा जानानै बुजानाय, होखारजानाय, गाबनाय। एसेबां फोथायो जोंनि बर' सिख्लाफोरा, नाथाय जों बर'खौ गुबुन हारिया मालाबाबो फोथायनानै बारसोमफैयाखै। बे बाथ्राखौ सिख्लाफोरा, माखासे बर' आइजोफोरा मोजाङै सानना नायनांगौ। जोंबो दुखु मोनो बर' हारिनि माखासे सिख्लाफोरखौ आरो आइजोफोरनि आलाय सिलाय जानायखौ नुनानै जोंबो दुखु मोनो। दुखु मोनगोन ना मोना? मोनो। सानफ्रोमबो आलाय सिलाय जानाय जोङो भिडिअ नुनो मोनो। दिनैसिमबो मानो साननो हायाखै? दिनैसिमबो मानो गावनि जिबनखौ बुजिनानै मोनाखै? सानफ्रोमबो गावनि जिबनखौ सिगांथिं नाहरनांगो। आङो बेजों लाइन मारियोब्ला आं मा जागोन? आंनि जिउआ मा जागोन? सानफ्रोमबो सिगांथिं। आङो बेखौ गोसो थोयोब्ला, आङो बिजों संसार जायोब्ला आंनि जिउआ मा जागोन? सानफ्रोमबो आगोलथिं नाहरनांगौ। मोजाङै थांना थानोब्ला आगोलथिं नाहरनो रोङाब्ला बेफोरबायदि आलाय सिलाय जायो जिबनाव। दा जों जोबोद दुखु मोनो। दा दाखालि बावैनि मोनसे फेसबुकआव सासे बर' गथ' सानै साथाम हिन्जावानो दंखायोनो, बेजोंनो बियो थांबावदो। बेनिफ्राय आरो गुबुन हाबा जाखानाय सासे सेंग्रा उन्दैजों खारबावदो। बेनिफ्राय बे सेंग्रा उन्दैखौ गारनो हायानो। बोरै गारनो हानो?
एसेबां आलाय सिलाय मानो साननो रोङाखै? आरो आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव आइजोफोरनिबो आफाद दङ ना। मिटिं दावथिंफोराव गामिफोराव आइजोफोरा बेफोरनि बागै सावरायनांगो। जोंनि बर' समाजनि गेजेराव जेब्ला गामिफोराव आइजोफोरा मिटिं जायो आरो आइजोफोरा मिटिं जानायनिबो गोबां गोनांथि। गामिफोराव मास मोनसेयाव खेबसे बेनिफ्राय आइजोफोरनि बागै सावरायनांगो। गोरों गोरों मानसिफोरा बुजायनांगौ आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव आइजो माहारिनि लिडारफोरबो दङ। बैसोर बायदि लिडारफोराबो आइजोफोरनि बागै सावरायनांगौ गोनांथि। मानो होनोब्ला मानसिनि ब्रेनाव मोजां मोजां बाथ्राखौ मास मोनसेयाव खेबसेबो सोना होगोन ना, अब्लानिया फेसबुकआव जानला मानला सिनाय मोनि मानसिफोरजोंनो रायलायनाय मोजां मोननाय बुजायना होबाय थागोन ना गेजेर गेजेर सम सम, अब्लानिया मा गिखांनाय फैयो। हा आंबो बिब्दि जानो हागौ माथो, बेफोरबायदि बाथ्रा बुंदो। माने सोना होबाय थानो मोननांगौ सम सम गेजेर गेजेर मानसिनियाव, नङाब्ला मानसिया मा बावलाङो, बिन्दास जालाङो, जेबो बुजि मोनै जालाङो, सानस'नो हायै जालाङो। मालाबा गोरोन्थि मावबाय थादो सोरबा बेनि गेजेराव मोजां बाथ्रा सोना होयो, बे मा गावखौनो गिखांगोन, बागदावखांगोन। हा आंबो बेफोरबायदि जादों माथो, मोजां बाथ्राखौ खोनासंनानै मा गिलांगोन। अब्लानिया मा जागोन, गाव जेब्ला गाज्रि लामाजों थांदों अब्लानिया गावनो हुसियार जानानै गावनो बेक जाफिनगोन। दा जोंनि बर' आइजोफोरनि सायाव ओरैबायदि दुखु मोनो जोङो बर' जानानै, जोंबो हौवा मानसि जानानै दुखु मोननाय फैयो। मानो गुबुन हारिखौ एसेबां फोथायो, मानो एसेबां बारसोमो? एसे रां रुफा जाहोनो बेरायहोनो अब्लानो जोबोर खुसि। जिबनाथ' बेफोरबायदि नङाना। गुबुन हारियालाय मा बर' सिख्लाफोर ओरैनो मोनो, जाहोनो लोंहोनो बेरायहोनो गारियाव दैखांनो रुमाव दोननो जों खरस खालामबानो ओरैनो मोनो। नोंनि सायावथ' अननाय देखायखागोन ना। नोंनि सायावलाय मानो रागा देखायनो गुबुन हारिनि मानसियालाय? गुबुन हारिनि सिख्लाफोरजों लाइन मारिनो मोनदों, बेरायनो मोनदों, इन्जय खालामनो मोनदों, टाइम पास खालामनो मोनदों, मा नांगौ? नाथाय गाब्र'दों जोंनि बर' सिख्लायासो, उनाव थांनानै रुखु रुखु गाबो। हाबाथ' जानो हाखाया नोंसोरो सहसाव। हाबा जायोब्लाथ' नोंनि लाइफआनो खैफोदखा, बेथ' गेरेन्टि। जाय बर' सिख्लाया जेबोआनो गैया, नोंनियाव खामायनो हानाय थाखा फैसा जेबोआनो गैया, गुबुन हारिनि हौवाजों हाबा जानो थांदों, गुबुन हारिनि हौवाया नोंखौ मोजां मोनदों, नोंखौ बेरायहोदों जाहोदों, नों बेजोंथ' सहसाव संसार जानो हाखाया। नों ओरैनो टाइम पास खालामनो हागोन, बेरायनो हागोन, बेनि अनगा नों जेबो खालामनो हाया। संसार जानायनि उनाव नोंनि लाइफआ खाथ्राखा, दाउटआनो गैया। लिरना होनो हायो, दाउटआनो गैया, नोंनि लाइफआ खाथ्राखा। नाथाय माला बुजिगोन, माब्ला साननो हागोन गावबा गावनि लाइफखौ? जों बर' सेंग्राफोरजों गुबुन हारिनि सिख्लाफोरा लाइन मारिनानै बेरायथिंदोब्ला बुं, सोरबा हायोब्ला बुं, साबेसे दङ? आरो जों बर' हारिनि हौवाफोरजों जायनि न'खराव थाखा फैसा दङ, सम्पति दङ, साख्रि दङ, गिदिर मानसि, अब्लानिया हाबा जानो राजि जायो। बेकार जोंफोरबायदि सेंग्राफोरजों मालाबाबो लाइन मारिनायबो नुनाय नङा आरो हाबा जानायबो नुनो मोननाय नङा। सहसाव बे बाथ्राखौ जोंनि बर' आइजोफोरा, माखासे बर' सिख्लाफोरा, माखासे बर' आइजोफोरा साननानै नाय। गावबा गावनि संसारखौ खैफोदाव खोलैनानै लानाङा। आं सानो जोंबो दुखु मोनो। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।